हेलो एभ्रिवान खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायफिननाय थालायबाय लोगोफोर नै जोङो दा एसे रेडि जानानै बेरायफैदों आरोना एसे सान्दुं जानो होननानै फैदों दुब्लियाव आरोना दुब्लि माने लांदां जायगा आरो जों जेराव ना गुरो बे जायगायाव आरोना लोगोफोर ओमफ्राय बियो लासैनो न' जाजोबसिगोन नायदो नै लोगोफोर बैयावबो सासे आब'नि बिल्डिं बेबो फैसिगोन आरोना थाफैसिगोन जानायनि लामायाव ओमफ्राय नैबेवहायबो सासे फौजि आदानि न' नैबे वाल होनाया ओमफ्राय बै नुदों जे बेबो आरोना ओमफ्रायहाय खोन्थालांगासिनो दङ आरो लोगोफोर माने फारि फारि लासै लासै न'आनो न' जाजोबसिगोन ओमफ्राय आं नोंथांमोनजों माबा मोनसे शेयार खालामनो बे भिडिअखौ बानायनाय जादों गाखोलाय मा नै जों बेसेबा गोथौनिफ्रायसो बैनिफ्रायसो फैदों आरोना लोगोफोर बेयाव बिल्डिं मोनसे जाबावबाय बेथ' जोंनाव थानाय माने आब'नि बिल्डिं आरो बियो ओमफ्राय लामा गोदानानै बेबायदि जाबाय आरामनो लामायाबो गुवार खाथार आरोना 10 फुट आरो बिराद मोजां जाबाय लोगोफोर नै ओमफ्राय आं नोंथांमोनजों शेयार खालामनो लानाया जाहैबाय दसेनि उनाव खोन्थागासिनो दङ आङो लोगोफोर जोङो दा आब'नि बिल्डिंआव गाखोलायबाय आरोना एसे माने गोजौनिफ्रायनो आं नोंथांमोननो माने फोरमायना होनोसै आरोना आं मानि थाखाय भिडिअ बानायदों आयौ स्रब मोनलायथारोहाय मा लोगोफोर जोङो गोजौआव सफैबाय आब'नि मैगं बागानखौ नुफैफिनलायबाय आरोना बेसेबा मोजां जाबाय नै लोगोफोर बेसेबा मोजां जानानै दङ दुन्दियाहाय आयै नै बिराद मोजां जानानै दङ आरो दुन्दिया दाखालि आङो ब्लगखौ खिन्थाखाबाय बे देरनानै दङ आरोना ओमफ्राय नै लोगोफोर दुन्दियाखौबो नायदो आरोना दुन्दियाबो बांसिन बिबार लाबाय ओमफ्रायहाय खोन्थागासिनो दङ लोगोफोर ओमफ्राय नायदो नै माने बिराद दैनि गोनांथि नालाय ओमफ्राय माने दैखौ दिनै लुनाय जायासै नामाथाय दैखौ ओमफ्राय नै टमेट' फिथाइखौ नायदो आरो माने बेवहाय जेबो मेडिसिन गैया नालाय लोगोफोर बेखायनो बारनाय बिबारफोराबो माने सिरिदों आरो थाजोबाखै जुदि थाजोबनायमोनब्ला बिराद फिथाइ थागौमोन आरोना लोगोफोर थ' नोंथांमोना लारि खिन्थागासिनो दङ ओमफ्राय आं मानि थाखाय भिडिअ खालामदों आं बेखौबो खोन्थागासिनो दङ आरोना लोगोफोर दा आं नोंथांमोनजों भिडिअ बानायबाय थानाय समावनो माने फिसालानि पार्सेल सफैनानै दङ आरो माने पार्सेल होफैगासिनो दङ दा जोङो बेखौनो माने लायग्रोनांसिगोन ओमफ्राय दा नोंथांमोनजों खोन्थाफिनबावनोसै आरोना आङो र' मामि लासै लोगोफोर जोङो थारैनो पार्सेलखौ ओंखारनानै लायनानै फैबाय बियो मा बुस्थु मोजाङैबो मिथिया आरोना आं नोंथांमोननो खोन्थानोसै नै बेनो आरोना मिश'आव अर्डार खालामदोंमोन बियो मिश'आव अर्डार खालामदोंमोन ओमफ्राय दा जों खेवनानैबो नोंथांमोननो खिन्थानो हाला मानो होनबा फिसालासो अर्डार खालामनाय नालाय नङाबा बियो एकदम एंग्रि जागोन आरोना थ' बेनो आरो लोगोफोर होमबा आङो नोंथांमोननो खोन्थानोसै आरोना आं मानि थाखाय भिडिअ बानायदोंमोन ओगालाय मा नो लाथ'लायसै ना दे गाथ'लाय नै लोगोफोर साननै सानथाम फैयैयावनो टमेट'आ बेबायदि गिदिर जानानै दंखुमायो आरोना आब'नि टमेट'आहाय गिदिर जानानै दंखुमायो नै एसे रानज्रब जाबाय आरोना नै गिदिर जाबाय सेस गोलाय मा साइज नुखादों नै गिदिर आयै फिसाया अबा सेरजों थांबायहाय बिखा ख्लाब मोनलायनाय नै लोगोफोर आंहा बिल्डिं नुबाथाय बिराद गियो बिराद गिदिर जाबाय साइज थारनाय बोरो बिलाइ नै लोगोफोर नैबे बिलाइया होथेबायहाय बे बिलाइया होथेबाय नै बिदि आरो नै फुलाबो मैगं बारियाव दंबावोसो बेना पार्बथि फुला बेबो मोजां जासिनथारबाय नै लाइया गिदिर जाबाय आरो बेना दानिया गुबै आयदायाव फैबाय नै लोगोफोर बेयाव मेला जानो नागिरदों आरोना बेवहाय एकटिनिया गान ना गान सादा होनो बिदिबो लाबोगोन फिल्मबो लाबोगोन ओमफ्राय दावदै खेला बायदि खेला जागोन आरोना लोगोफोर नै एसे स्टार्ट जाहांबाय बै नै नुहुरदोंना बैयावबो माबाबाय आं दा गाहायाव थांनानैहाय दिन्थिबावगोन आरोना मालाय जाय बोरै खेला होनो थाखाय खुन्थिया थुफैखाबाय आरोना नै गासिबो बे लांदां जायगाया लासै माने न' जाजोबसिगोन आरोना लोगोफोर न' जानांगौबाथाय ओरैबायदि माने थोन मोनलायसिगोन आरोना सारायाव फाले न' जाजोबोबा
ओमफ्राय दा आङो जेराव दं बेथ' आब'मोननि न'सो नायदोनि लोगोफोर नै बेबायदि लांदां फोथारा गासिबो माने बिगोमा दंखाजोबो आरो लासै लासै फैजोबबाथाय एकदम थोन थोन जासिगोन आरो स' लोगोफोर आं नोंथांमोननो बेखौनो शेयार खालामबाय एकदम जोंनि न' खाथियावनो मेला जासिगोन आरोना थाखा फैसा थानाय नंला लोगोफोर माने सानफ्रामबो माने सानबैसे जागोन खेबफ्रोमबो माने जोंबो फैनो लुगैसिगोन आरोना लोगोफोर गानसादाबो दङनो बर' फिल्मबो दङ मा फिल्म जागोनथाय बेखौथ' मोनथिला जायोब्ला नोंथांमोननो थारैनो भिडिअ बानायनानै दिन्थिगोन आरोना लोगोफोर नै आङो गाहायाव फैनानै भिडिअ बानायफैफिनबाय नै बेबायदि माने जायगा आवग्रिनानै दोनखाबाय बयबो जायफोर खेला होगोन बिसोरो आरोना लोगोफोर ओमफ्राय नैबेयावबो मा खालामगोनथाय बेखौ मिथिला नै बेबायदि रेडि खालामहांखाबाय गासिबो माने बेवहाय जुवा खेला जागोन आरोना लोगोफोर ओमफ्राय गानसादाया बबेयाव जागोन आं बेखौ मिथिथ'वा माने 26 माने गाबोननो जागोन आरोना गाबोननिफ्राय माने स्टार्ट जागोन बायदि खोनानो मोन्दों थ' थारैनो नोंथांमोना नुनो मोनगोन आङो भिडिअ बानायगोन आरोना लोगोफोर अब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय बाय